Hello friends, बरायबावबाय बड'ज इनफो YouTube चेनेलाव दा फिल्म किसाननिफ्राय लेटेस्ट आपडेट सफैदों आरो बे लेटेस्ट आपडेटआव मा होनदों आरो माब्ला मोनगोन सोर मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन दा 20 जुननि उनाव नोंथांमोननि एकाउन्टआव बेनो जाबाय 17 किस्ति दा खायसे 16 मोनगोन आरो बोरै मोनगोन बेनि सायाव डिटेल्स दङ आरो खायसे 17 मोनगोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि लन स्किमनि सायाव लोगोसे साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों डिटेल्सखौ नायगोन जे मा लेटेस्ट आपडेट फैखो फिल्म किसाननिफ्राय मदि बिथाङा मा आपडेट हरखो जों बेखौ नायगोन दा जों बेखाय फार्स्टआव फैग्रोबाय अफिसियेल साइटआव जे pmms.ns.in बेयाव फैनाय लोगो लोगो नोंनि स्टेटास लास्ट पेमेन्ट मा मोनदोंमोन आरो आपकामिंआव मा मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नायनोबा लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो नायनो हागोन बेनिफ्राय फिल्म किसाननि किस्तिखौ खायसे खायसे ओरैबायदि मोनगोन खायसेया 17 मोनगोन अके एन्ड खायसेया 16 मोनगोन अके दा बेनि सायाव माखासे फाराग दङ मानोना लास्ट बाराव खायसेया 15 किस्ति मोनदों आरो खायसेया 16 किस्ति मोनदों स' बे सोनारगोन नोंनि एप्लाइ खालामनाय समावहाय जुदि एप्लाइखौहाय लेट खालामदों अब्ला लेट मोनदोंमोन आरो जुदि जायफ्रा एडभान्स खालामदों मोनलांबाय थागोन देन बेनिफ्राय फिल्म किसाननि नैबे 2000 मोनसिगोन आरो दा बावैनो मोनसिगोन खायसेया 4000 आरो खायसेया 6000 बेबायदि मोनलांबाय थागोन दा खायसे खायसे पेन्डिं जानायफ्रा जुदि कन्टिनिउ हाबोबा बुरजा राङा हाबो दा पिएम मदिया मा बिथाङा मा आपडेट हरदों जों बेखौ नायनोसै दा फिल्म किसाननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट बिथांमोना फोसावगासिनो दङ दिनैबो लेटेस्ट आपडेट होदों जे गासै 9 कौटिया माने अल इन्डिया बेयाव मोननो हागोन फिल्म किसानखौहाय दा राङा बारायासै अके राङा बारायासै 6000खौ लाखिफिनबाय गोदान बाजेटआवबो नोंथांमोना 6000 मोनसिगोन बोसोराव दा 5 बोसोर मोनोबा गासै सासे बेनिफिसियारि एकाउन्टआव माने 30,000 रांखौहाय मोनगोन गासै 30,000 सासे एकाउन्टआ 5 बोसोरावहाय मोनगोन बेनो जाबाय पिएम किसाननि आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ दा बेनिफ्राय मोनसे गोदान लेटेस्ट आपडेट फैबावबाय बेनो जाबाय प्रधान मन्त्रिनिफ्राय फैदों जे नोंथांमोननि 17 किस्तिखौहाय जल्दि एबा थाबैनो बेयाव हगारसिगोन एबा रिलिज खालामसिगोन माने पिएम मदिया रिमट कन्ट्रलाव थुनाय लोगो लोगोनो 17 किस्तिया नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन बेनो जाबाय 20 जुननि उनावहाय नोंथांमोना अल इन्डिया 9 कौटि बेनिफिसियारिस फार्मारफ्रा मोनगोन आसामाव 16 लाखनि बारा मोनगोन होननानै बिथांमोना फोसावगासिनो दङ स' बेखायनो एकाउन्टखौ एक्टिभ खालामना ला जुदि माबाफोर जुदि प्रब्लेम दङबा थाबैनो नैबे 17 किस्तिया हगारनाय लोगो लोगो नोंथांमोनाव हाबहैगोन दा बोरै हाबगोन बबे हाबदोंमोन होनोब्ला जोङो बे अफिसियेल साइटआव फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे नैबे अपसन दङ बे मोनथामसिनावहाय क्लिक खालामनांगोन दा बे मोनथामाव क्लिक खालामबा नोंथांमोना पेमेन्ट स्टेटास मोनसे अपसन मोनो बेनिफ्राय बेयाव क्लिक खालामबाथाय गाहायाव मोनसे अपसन मोनबावगोन बेनो जाबाय डिबिटि स्टेटास ट्रेकार स' बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगौ आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो लास्ट बाराव बेसेबां किस्ति मोनदोंमोन आरो लोगोसे मोनगोन ना मोना नेक्स्टआव बेखौबो जों बेयाव नायनो हागोन दा बेखायनो जोङो केटेगरि मोनसे अपसन मोनो बेयाव सेलेक्ट खालामनांगौ देन बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो पिएम किसान सेकेन्ड अपसना बेयावनो खनसे क्लिक खालामना हो स' बेयाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय दानिया फैबाय नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनबावगोन एप्लिकेसन आइडि नाम्बार थायोना बेखौ जों होनांगोन फिल्म किसाननि आइडिखौ जों बेयाव एन्टार खालामनांगोन बेनिफ्राय केपचा क'डखौ जों गाहायाव होनानै नोंथांमोना सार्च खालामनांगोन होमबानो नोङो स' जागोन दा जोङो जेब्ला नायगोन अब्लाथाय बेबायदि मोनसिगोन बेवहाय बेनिफिसियारि नाम थाबाय आइडि नाम्बार थाबाय बेनिफ्राय लास्ट किस्ति मोनदोंमोन बियो 15 किस्ति मोनदोंमोन माने बियो नेक्स्टआव 16 मोनगोन मानोना बेहा सेलेक्ट खालामदोंमोन नाथाय खायसेया 17 किस्ति मोनगोन स' बेयाव गासैबो डिटेल्स दङ नै नोंथांमोना बेखौ नायदो आपकामिंआव बबे एकाउन्टआव हाबगोन बेखौ गासैबो नोंथांमोना बेयावनो नायनो हागोन दा बेनोमोन फिल्म किसाननि लेटेस्ट आपडेटआ नोंथांमोना मोनबाय आरो नेक्स्ट किस्तिया 20 जुननि उनाव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन बेनो जाबाय गासै अल इन्डिया 9 कौटि दा आबादारिफ्रा मोननो थांगासिनो दङ बेखायनो जायनि एकाउन्टआ एक्टिभ गैया नोंथांमोनखौहाय 20 जुनसिम केवाइसि होनो होदों एबा नडेल अफिसारजोंहाय रायज्लायनो होदों जाहाथे नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौहाय मोनो मानोना जाहाथे थालाङै बायदि बिथांमोनाहाय चान्सखौ होगासिनो दङ देन जुदि आइडि गोमाबायब्ला फिल्म किसाननि पर्टेलाव फै आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो रिकभारि खालामना लानो हागोन आइडिखौहाय बेखायनो जों फैनांगोन स्टेटास अपसनाव दा बे मोनसे अपसन दङ बे स्टेटासाव क्लिक खालामदो आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो जोङो रिकभारि खालामना लानो हागोन जुदि नोंहा आइडि गोमादोंबा दा बेखायनो जों बोरै मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन ना बेयाव नोंथांमोना मा खालामनांगोन अपसन दङ मोनसे बे अपसनाव क्लिक खालाम स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा फन नाम्बार थायोमोन जिनाखि फन नाम्बारखौ नोंथांमोना फिल्म किसाननि फर्म साबमिट खालामनो होदोंमोन ना बेखौ बेयाव होनांगोन स' बेखौहाय नोंथांमोना बेयाव होदो जाहाथे नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेखौ होदो बेनिफ्राय मोनसे केपचा क'ड दं बेखौ बाव होनानै गेट अटिपिआव नोंथांमोना लांनांगोन अब्लाथाय नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो आइडि मोनसिगोन आरो जेब्ला आइडि मोनो दहाय नायनाय बायदि नोंथांमोना गाव गावनि स्टेटासखौहाय नायनानै लानो हागोन दा बेनोमोन 20 जुननि उनाव नोंथांमोनाहाय पिएम किसाननि रांखौहाय मोननो थांगासिनो दङ